खुलुमबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं त्रिशरण बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबाव दङ B.T.C नयंखौ लुफांदों बुंनाय बाथ्राया नंखाय बुंदों I.A.S राजेश प्रसादा। आफ्रिकान स्वाइन फ्लुजों आसामाव मा 3382 अमा थैबाय। त्रिपुरायाव खनसेनो 9 गथ'सानाव कर'ना भाइरास पजिटिभ। डक्टर मनमोहन सिंहआ थाबैनो गाहाम जाफिननायखौ हास्थायदों हाग्रामा महिलारिया। क्वारेन्टाइनाव थानाय सासे सुबुङा हरखाब जिउ गोमादों। मुम्बाइआव कर'नाजों गाग्लोबजानाय सासे असमिया नार्सआ आसाम सोरखारनाव मदद बिहरदों। गोदान खान्थिजों लेबार स्पेशल रेलगारिखौ खारहोनो बिथोन। नांथानानै थानाय मानसिफोरखौ लाबोआब्लाबो राहा गैया बुंदों हिमन्त बिश्व शर्माया। दानिया आबुं रादाब। B.T.C खुंथायसालि नयुंखौ देफायनानै गोदानै लुफुंदों होनना बुंनाय खौराङा नंखाय। बे बाथ्राखौ बुंदों B.T.C खुंथायगिरि राजेश प्रसादा। मख'थावदि थांनाय साननैसोआव B.T.C खुंथाया गभर्नर आखायाव थांनाय उनाव B.T.C खुंथायगिरि बिबान मोननाय I.A.S राजेश प्रसादा B.T.C खुंथायसालिनि मावख'आरि खथाफोरखौ देफायनानै गोदानै लुनो लादों होनना गोसारनाय खौरांजों लोगोसे B.T.C खौ अराय समनि थाखाय गभर्नर खुंथाया दखल खालामसिगोन होनना बिसावराय होदों। नाथाय समबारखालि बड'लेण्ड इंखं खौरांजों मोगा-मोगियाव B.T.C खुंगिरि I.A.S राजेश प्रसादा बुङोदि बे खौराङा नंखाय। बबेखानि राजेश प्रसादा बुंबावोदि B.T.C सिगांनि गाहाय खुंगिरिया जेराव जिरायोमोन बेयावनो बियो जिरायनानै दङ आरो मोनसेबो लाइ-लथर सोलाय-सोल' खालामाखै। आफ्रिकान स्वाइन फ्लुजों थांनाय माखासे साननि गेजेराव मा 3382 अमा थैबाय। बे रिपर्टखौ होदों आसामनि मन्त्रि अतुल बराया। मन्त्रिया रिपर्ट होनाय बादिब्ला थांनाय माखासे साननि गेजेराव कामरुप मेट्र' गलाघाट आरो माजुलियाव आफ्रिकान स्वाइन फ्लुजों खमैबो 3382 अमा थैनायनि रिपर्ट मोनो। मख'थावदि आफ्रिकान स्वाइन फ्लुनि फाहामथाय आरो होबथानायनि थाखाय जेबो मुलि ओंखारथ'वाखै। बबेखानि आफ्रिकान स्वाइन फ्लुजों थैनाया 100% होननानै मन्त्रि बराया बुंबावदों। त्रिपुरायाव कर'ना भाइरास सन्देरनाया गिथाव बाथाव महर लानो हमदों। रबिबारखालि त्रिपुरायाव खनसेनो 9 गथ'साफोरनाव कर'ना भाइरास पजिटिभ रिपर्ट ओंखारो। त्रिपुरानि गिबि मन्त्रि बिप्लब कुमार देबा गावनि टुइटनि जोहै रिपर्ट होनाय बादिब्ला रबिबारखालि त्रिपुरायाव आम्बासानि 86 नं B.S.F बेटेलियननि जवान आरो नखरारि सा 16 सुबुंनाव कर'ना भाइरास पजिटिभ मोनो। बेजों लोगोसेनो त्रिपुरायाव कर'ना भाइरास सन्देर जानाया सा 152 सिम बाङो। भारत हादरनि खननै गाहाय मन्त्रि जानाय डक्टर मनमोहन सिंहनि देहाया थाबैनो गाहामाव फैफिननायखौ हास्थायदों B.T.C आगु गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया। आगु गाहाय मन्त्रिनि देहाया थाबैनो मोजां जाफिननायखौ हास्थायनानै हाग्रामा महिलारिया ससियेल मिडियायाव टुइट खालामदों। आसामनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाल आरो सावस्रि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा मोनाबो डक्टर मनमोहन सिंहनि देहाया थाबैनो मोजां जाफिननायखौ आरज गाबनानै टुइट खालामनायखौ नुनो मोन्दों। हरखाब बिखा साखांनायनि थाखाय आगु गाहाय मन्त्रि डक्टर मनमोहन सिंहखौ दिल्लीनि एम्सआव थिसननो गोनां जादोंमोन। मिथिनो मोननाय बादिब्ला बे समाव आगु गाहाय मन्त्रिनि देहाया मोजां फारसे फैगासिनो दङ। गुवाहाटीनि महेन्द्र मोहन चौधुरी देहा फाहामसालियाव क्वारेन्टाइनाव थानाय सासे सुबुङा हरखाब जिउ गोमाबाय। जाय जाथाया MMCH आव क्वारेन्टाइनाव थानाय साफ्रोमखौबो समखिखांहोदों। MMCH आव क्वारेन्टाइनाव थानाय समावनो जिउ गोमानाय सुबुंखौ दरं जिल्ला दलगावनि तनुराम सयकिया होननानै सिनायथिनो हादों। अर खोमोरग्रा बिफानाव साख्रियाव थानाय समावनो केन्सारजों गाग्लोबजानाय तनुरामखौ मुम्बाइआव ट्रिटमेन्ट खालामहैनाय जादोंमोन। नाथाय कर'ना भाइरासनि लकडाउननि थाखाय 40 सान मुम्बाइआवनो थाबथानानै थानो गोनां जादोंमोन। उनाव गंसे एम्बुलेन्सजों आसामाव फैफिननानै 9 मे खालिसो MMCH आव क्वारेन्टाइनाव थादोंमोन। तनुरामा क्वारेन्टाइनावनो हरखाब जिउ गोमानाय जाहोनखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। ओरैहाय क्वारेन्टाइनाव केन्सारनि सरासनस्रा ट्रिटमेन्टखौ मोनैनि थाखायनो तनुरामा जिउ खोमानांबाय होननानै अजद होदों नखरारि सोद्रोमाफोरा।
मुम्बाइआव गिख्रंथाव कर'ना भाइरासजों गाग्लोबजाना खैफोदाव गोग्लैनानै दङ 26 सयकिया मुंनि सासे असमिया नार्सआ। मुम्बाइनि पिजि हिन्दुजा देहा फाहामसालि नार्स 26 सयकियानि देहायावबो कभिड-19 पजिटिभ मोननायनि उनावनो बेनि सायाव जेबो राहा लायाखै देहा फाहामसालिया। ओरैहाय बिनि बे अलखदनि समाव महाराष्ट्र सरकाराबो दैजिखौ मोजाङै जोथोन लायाखै आरो जोबोर गाज्रि जायगायाव क्वारेन्टाइनाव दोनदों होननानै सुलुं मोनदों। दैजिया फेसबुक लाइभआव फैनानै आसाम सोरखारनि खाथियाव मदद मागिनो गोनां जानायखौ नुनो मोनदों। मोनसे रायजोनिफ्राय गुबुन मोनसे रायजोआव नांथानानै थानाय हाजिरा मुजिरा मावग्राफोरखौ रैखाथि खालामनो मिरु नखर मन्थ्रिया खारहोनाय स्पेशेल ट्रेनखौ गोदान खान्थिजों खारहोनो बिथोन होदों। नखर मन्थ्रिया गोदान खान्थि बायदि सिगाङाव फोसावनाय बादिब्ला गंसे ट्रेनाव सा 1200 दावबायारि गाखोनो हागौमोन, नाथाय गोदान खान्थि बायदि सा 1700 दावबायारि गाखोनो हागोन। मख'थावदि मोन 24 दाब्बा थानाय स्पेशेल ट्रेननि मोनसे दाब्बायाव सा 74 दावबायारि गाखोनो हायोब्लाबो ससियेल डिस्टेन्सिं मेंटेन खालामनो थाखाय सा 54 दावबायारि गाखोनायखौ गनायथि होदों। मंगलबारनिफ्राय जागायनो गोनां खान्थि बादियै स्पेशेल ट्रेना मोनसे रायजोनि सिङाव मोनथाम स्टेशनाव लाखिनो हागोन होनना बुंदों। आसामनि गुबुन गुबुन जायगायाव नांथानानै थानाय मानसिफोरखौ आसामाव लाबोआब्लाबो राहा गैया। बे बाथ्राखौ बुंदों आसामनि देहा आरो नखर अनसाय बिफाननि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। रबिबारखालि डक्टर शर्माया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बे बाथ्राखौ बुङोदि आसामनि बायजोआव गुबुन गुबुन रायजोआव खामानि दामानि मावनो थाहैनाय, हाजिरा मुजिरा मावनो थाहैनाय आरो फरायनो थाहैनाय फरायसाफोरखौ लाबोआब्लाबो राहा गैया, मानोना बिसोरबो आसामनि नोगोरारि। बबेखानि आसामनि अनगायैबो गुबुन गुबुन रायजोफोराबो गाव गावसोरनि रायजोनिफ्राय गुबुन गुबुन जायगायाव नांथानानै थानाय मानसिफोरखौ रैखा खालामनानै गाव गावनि रायजोआव लांदों, अब्ला आसामाबो लाबोनांगौ गाग्लैदों। मख'थावदि थांनाय सप्तानि गेजेराव आसामाव कर'ना भाइरासनि पजिटिभ रिपर्टआ हरखाब बाङो। बबेखानि गुबुन गुबुन रायजोआव नांथानानै थानायफोरखौ बासजों लानानै फैनाय उनावनो लाबोजानायफोरनि गेजेराव सा 14 मानसिनावनो कभिड-19 पजिटिभ मोननाया आसामनि थाखाय गिख्रंथाव थासारि लाबोदों होननानै खायसेफोरा अजद दैखांनायखौ नुनो मोनदों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।